गोसो गोरबोनि नों जारौ सना बुरि। है बे बुरिया बहा थांखोब्रा? ना बे बेदर गोरानखौसो एवगासिनो नामा बेलाय? जारलालै आवलायनानै लाहरबाबो दायसो जागोन दा। फैयानो स्रालै आरो दा बे एन्जर गुनायखौ नुबावबाथ' रासिनसो जावनानै होबावगोन बियो आंखौ। ओजोंबा बिखाया खावसे ग्लुब ग्लुबसो मोनगासिनो दं आङो। रायफैखासिगोन बियो आंखौ। बे न'नि थाखायनो आंखौ रायगासिनो सानफ्रामबो। मालादि लुनो हाबावगोन आं बाराखौ नांजाले न'जों। बिदि थायोबानो सनानि न'खर जायो। माथो हारसिं गोब्रामलाबाय थाखो नोंलाय? मा सनानि न'खर जालाबायखो? होद बुरि जेबो नङा माबा माबि सानलाबायदां। बेफोरो जाखायो बेफोरखौ नों जेबो सिन्था खालामनाङा। मा जाखायो? ना गोब्रामनाय भाइरास हमबाय नोंखौबो? भाइरासआ आंनाव हाबाखैलै बुरि। बे न'आवसो हाबदों भाइरासआ। नुवाखै भाइरास हाबनानै न'फ्रा मा जालाजोबखो? गुदुं गुला जाजोब्बाय। बेखौनो माबोरै माथेनो होननानै आं बेखौनो सिन्था खालामगासिनो दङ। बहा फैसा मोनगोन होननानै। नों बिदि जिरायनानै सानबाय थाबा बे गब्लंनाय गुदुंफोरा मोजां जाफिनगोन। नोंबो एसे सिन्था खालामनांगौब्रा। अबस्था साय बेबस्था। मा बेबस्था बुरि? बेबस्था माने नुवाखै मानसिफ्रा खथ' सरखारि न' मोनदों। नों बेफोरखौ एसे थाल लानो हाया। बेसोर माबादि न'खौ मोनदों? बिदि न'आव बुदांदां जिरायनानै सानबाय थाबा मा फात्ता मोननो नोंलाय? समाजजोंबो एसे लोगो लानांगौ होनबासो फात्ता मोनगोन। जों फात्ता लामालाय बिसोरलाय बहा फात्ता होनोलै बुरि? आसलथे जोंना न'आनो लदरसोलै बुरि। नाम्बाराबो जाहैबाय 420सो। 420 बावसो इंराजिनि होनबावो 420। मा लदर जालाबायनो? न' नाम्बारानो मालाबा लदर जायो नामा? बबे दुनियाव नुबोनाय नोंलाय? बे 420 बानो लदर जायो नामा? जानोबो हागौलै जायासो होनदों नोङो। लदरा नोंनो नोंनि डकुमेन्टस होनानैनो न'खौ मोनाखै जोंना। बै गामियाव बयनाबो न' मोनजोबदों जोंनाल' मोनाखै। बै गावबुरानाव थांनानै एसे सोंहैनो हाया नोङो जोंना मानि थाखाय न'खौ मोनाखै? ए बिदिसो गावबुरानाव सोंबा न'खौ मोनो आरो? मोननायालाय मोना थेवबो मिन्थिगोन आरो मारै मारै खालामबा न'खौ मोनगोन। ए दे बिदिबा आं दानो थांनो सोंथारनोसै बुरि। है थाथ'दो नों। फाग्लासो मानसियानो। आरो मोजाङै सोंनानै फैखा। ओइ गुमै गावब्रा गुमै गावब्रा न'आव दंना गैया जाखोब्रा बेलाय? मा बोरनायनि होख्रावलाबायबोदों नोंलाय? नङालै गुमै आंनावथ' एकदमबारे न'आनो अबस्था गैला। नायसाय नों नायसाय थांनानै माबायदि जाजोबखो आंनि न'आ। आंलाय गावबुरासो नोंनि न' बायनायखौलाय आंलाय माथो मिथिगौ। मालायफ्रा सरखारनि न' मोनजोब्बाय आंहा दासिमबो गैया। आरो आंना हिनजावा एखमबा खोरस्लिं देनो एखमबा आथा नाग्रों देनो सोनलाबायो। बे न' गंसेनि थाखायनो आं सानफ्रामबो रायजाबाय थायो। खमसे खम अननानै बानायना होदोब्रा गुमै। न' होनाया आंनि दायथ' नङालै बेनाय। आंना गामियाव दावराव दावसि जानाय बुलाय सोलाय जानाय बायदिसिना झामेलाफ्रासो आंनि दायथ'। बेफोरखौ समस्या समाधान खालामनायासो आंनि दायथ'। नोंबो जुदि मालाबा हिनजावजों बुजायोबा फैबानो जाबाय आं बेखौ मिमांसा खालामगोन सल्भ खालामनानै हरगोन नोंखौ। अब्ला सरखारनि न' थ' होनाया नोंनि दायथ' नङा होनबा गुमै? आंनाबो न'आ लदरसोलै। माबा न' नाम्बारानो 420सो। बिनि थाखायनो आं सानफ्रामबो हिनजावजों रायजाबाय थायो। हाब न' नाम्बाराबो 420 थाबाय बायनालै बासिनानैसो लाबोदों खोमा गावहा नाम्बारखौहाय। हैद गुमैयाबो मा होनोब्रा न' नाम्बारा खि सोरबा बासि जायो नामाब्रा? माबा हिनजाव बासिनायथां मा थां बै मोजां नङा बै मोजां नङा होननायसो जाहैबाय माथो नोंनाबो। बे नोंजों थिगबो गैयाना फोथायनो हाया नोंखौ। नङालै गुमै बेफोरखौ बाद होदो। आदसा सरखारनि न'खौ सोर होमारो बेखौल' आंनो खोन्थादो। नै नों बेखौनो मिथिया बैयो गेन्द्रा बिसिया बेनो मेम्बार दा। गासिबो लिस्टआ बेनावनो सफैजोबो न'आव फैनाय फैया। होयोबा बेनो होनो हागोन नोंनो। आरो लिस्टखौ नायहैगोर नों गैयाबा बेखौनो होननानै न'खौ बिनानै ला। जा होमबासो नों दाबो मेम्बारा सोर बेखौबो मिथियाबालाय रायजागोनथ' आरो बिसिफोरजों। हाब बिगुमै गावब्रा दं होननायखायनोथ' आं नोंनाव फैबायब्रा गुमै सोंनो होननानै। खोन्थाबाय मोजां जाबायना? मोजाङानो जादों गुमै नों खोन्थानाया। बे बाराव थांथारनोसै आं। बे गेन्द्रा बिसियासो होनबालाय मेम्बारा। आइयै बेखौनो सानफ्राम लोगो मोनबाय थायो आं हाथायाव।
दिनैसिम मोजां सोंनो रोङा थांसां अब्ला दे गुमै दे हामबायसै गुमै खोन्थानायनि थाखाय थाथ'दो मेम्बाराबा दंना गैया जाखोलै दिनै दंबाथ' हामगौलै दिनै आयै है दंमारोना गैमारा जाखोब्रा दे दङलै हनै माथो हाब आबनासो माथो न'आ स्लिम स्लिम लुनानै लादों फाग्ला बे न'खौनो मोजां होनो नामा जिरायफै जिराय ओमफ्राय आगैयालाय मानोथो फैयामोन माबालै आब' नों बे सरखारनि न' होग्रानि मेम्बार आरो लिडार होनलाय नंमारगौ हो आब' आंलाय मानि लिडार जानांगौसै आंलाय मेम्बारसो दा हाब आब' नों मेम्बार जाबाय मोजां जाबायलै आंनावथ' एकदमबारे न'आनो अबस्था गैला आंखौ हिनजावा सानफ्रामबो रायगासिनो सेस एन्जर गुदुं जाजोब्बाय हं हं नुजोबसै खानस्रि एलाजोब्बाय गोजौआव नायखोबा सोरखारनि हाथरखिखौसो नुलायलांसै थिंफ्रानो गब्लंलाजोब्बाय अननानै आब' गंसे होदोब्रा मालायफ्रालाय माथो न'खरफ्रावनो गंनै गंनै मोनलाय लांखोब्रा जोंहा माथो दासिमबो गैया ना फायखानानै दं ना उन्दुग्रायानो दं जाखो एसे अनदोब्रा आब' नों अनाबालाय सोर अनबावनोब्रा जोंखौलाय गावस्रा खबरबो लाया दबरबो लाया बोरैथ' न' मोननांगौ जाखो दे जों लिस्ट बानायनाय समाव गावस्रा आराम स्रि थाबाय थानोसै मालाय खथ' मानसिफ्रा फैनानै बेयाव खबर लाफैयो दा नोंसोरबो खबर लाफैबा मोनगौमोन दे दा फैनाया मोजाङानो जादों दे दा एबार खालामनानै होसिगोन आङो ओमफ्राय न' नाम्बारालाय बेसेबांथो न' नाम्बारा आब' 420 420 जों गामियाव 420 था न'खरानो गैयाबा नोंनालाय 420 बोरैथो जालाबायनांगौ 420 गैया होमबा आब' होमबाथ' जोंनासो भुल जादों खोमा आब' बे लिस्टाव नायलायसाय एसे अननानै र' होमबा आं नायनि दे र' नै 420 होननाया 20 सो जाम्बा जलदा बर' हाउस नाम्बार 20 न' नाम्बारा 20सो सानखाथारदोंमोन आं आब' न' नाम्बारा गरब दं होननानैहाय बेखौनो सानफ्रामबो हिनजावजों खुद्रि जाबाय थायो आङो एखमबा मामा गावनि मामा अमा जाग्रा ओंख्रिखौनो संनो थोनलाबायो मा जानांगौ जाखो बे हिनजावजों हाब दिनै गोसोखौ गोजोन मोनबाय आं आब' दिनै मिथिनानै हाब इसोरलै इसोर दिनै खबर लाफैना बिराद मोजां जादों आब' हामबायसैलै आं बेखौनो जा गोनो गोथो सानबाय थादोंमोन गोसो सिङावहाय दे ओइबार सिन्था खालामनाङा नोङो आं एबार लुनानै होगोन दे आंनो नित्य थांनानै नायहैगोन नुमारगोनथ' लुवाबा हले बे जेसेबां गामियाव सरखारनि न' दं बिनि इथाखौ खावै लायनानै लुफैगोन आङो बेवहाय खिन्थु आंखौ दाय होनो मोननाय नङा आं हले सिगांनो खोन्थाना लाग्रोखाबाय फाग्लाया खावमारगोनसो खोमाहाय दे बिदि खावला खावलि खालामनांगौ नामा आं लुनानै होगोन दे सिन्था खालामनाङा हाब आब' नों लुनानै होमारथारसिगोन होनबा जै नों न' लुनानै होबाय सरखारनि न' अब्ला दाउला खासि मासे जाहोफैबाय आं नोंनो जाहोआबासो जाहोथारगोन आं आब' नों सिन्था दाखालाम न' लुखांबाथाय बावगोनसो नोङो ओइ आब' हामबायसै दे थांसै थांदो दे फाग्ला हैद खेबसेबाव दे आब' दे दाउखौल' बावनाङा जाफैखा दे जागोन दे ला एबारसो टेनसन गैला सरखारनिनो मोनसिगोन मालायखौ एथ' बुङोमोन दा नोंसोर मोनालै होननानैहाय दाथ' आंबो मोनसिगोन दा जिं चिकि चिकि जिं जिं चिकि चिकि जिं जिं चिकि चिकि जिं चिकि चिकि जिं जिं चिकि चिकि जिं हिनजावा दासो खुसि जासिगोनलै आंना आयै सना लोखि सना आंनि जिउ ला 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 जिलेले जिलेले आयो आयो जिलेले ला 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 गोसोआव दंमोन नोंजोंनो संसार जानो साला सामफ्रामबो बे बुरिजों न' गंसेनि थाखायनो रायजाबाय थानांगौ जायो आङो हा बिनि न'खौसो नायलांसैलां हाबनानै साला नायाबा माथोब्रा मालायनो न' लुनायखौनो माबायदि लुदों बेखौ नायनांसिगोन
मानसि दंना गैया जाखोब्रा न'आवलाय है सैमायालाय मा डिस्टार्बब्रा ओइसथ'बा आरो र'ब्रा वा न'आ माथो सलिड लुदोंलै आयै आंनाबो बेफोरबायदि न' मोनबा हामसिगौ दांनायनिसैलां एसे बब स्लिम स्लिम लुथारदों माथो आयै आंनाबो बेफोरबायदि न' मोनबा हामसिगौ खम गोजोन मोनसिगौ बियो नै माथो इथाबो बेलेग साइजसो आउट कान्ट्रिनि ना श्रीलंकानि जाखो ना फरेनारनिसो जाखो नुफेरै हाब दानि सरखार गोदाननि न'आ बेफोरबायदि नामाब्रा आयै हाबाब दांबाय थानोसो गोसो जायोलां न'फोरखौ नुबा जोंफोरबा माला मोनबावगोन खम गुसु मोनो बियो गोलोम बोथोराव एसि होलायनानै उन्दुनो है थु बिदिखि मानसिखौ बागदाव होलाबायोलै फाग्ला न'खौलाय मा गोबारलाबायखो नोंलाय गोदो सरखा है गुमै नोंनि न'आ जा मोजां लुदों बेखौनो बिलिर नायदों आङो मोजां जादोंना हाब बरियाखा सलिड इथायाबो देनजार दामि बियो हाब गुमै इथाया आमेरिकानि जाखो ना अस्ट्रेलिया जाखोब्रा नङालै दाना लकेलावनो दिनोसै बिदि इथाखौ बरिया थसेयावनो 70 थाखा गाहाम जाम्बा मानसि नालाय ब्रा बरिया जादोंना बरिया सरखारनिफ्राय मोननायसो ए नंगौ नामा औ ओमफ्राय नोंना लिस्ट गैया लिस्टआथ' दङ होनदोंमोनलै बै मेम्बारनाव सोंहै बेनावनोथ' थांनानै फैबाय आं दानि नंगौ औ ओमफ्राय मा होनदों मोनगोन होननानै होनदों बियो थै होमबालाय टेनसन गैया आंनिखौ बेनो बानायनानै होदों हाब बिदिसो बिदिबा हाब बरियाखालाय गुमै खबरल' लाबाय थानांगौ लानांसिगोन लायाबा जानाय नङा बरिया जादोंना हाब बरियाखा जिराय नामा जिरायजायो गुमै जिरायफै बे अमा मासेनि थाखायबो बेसेबां आदार रुबावनो आङो बालायलांबाय आङो आदार रुनोनो अमा मासे लाबाबो एसेग्राब खस्थ' खालामनांगौ जायो अराबो जोंगोन ना जोङा दिनै एसेग्राब बार बारनांगौ जाहैबाय उखुन्दैजों लाबजों अरानो जोंनाय नंलादां हाय बुरै मा जाखो कारारा ओइ बुरै सनानि न'खर जाथारसिगोनलै हाबा सनानि न'खर जाथारसिगोनलै ओइ बुरै बे न'खौ लुथेनो हादों दा लुथेनो हासिगोन बेराव जाबायनो जों जासिगोन आयु मा जाबोलाबायखो बेलाय ना लामा ससेयावसो मोदाय सिख्ला लोगो मोनबोदों नै बेना जालायबाय रावा हाय बुरै मा बिदि होनलाबायोब्रा नोंलाय माबा रंजाब्लाबो माबा मोदाय सिख्ला हरबोदों माबा सानलाबायना रायलायबाबो माबा कारेन्ट सर्ट जादोंसो होनलाबायो बिदि नङालै बुरै न'आ जोंना जासिगोननो मोनथारसिगोन मालायफ्रा मोनाबाबो जों मोनथारगोननो बेखौ खोन्थाहरबाय आंनो मेम्बार बाबुआ मोनाबासो जै मोनाबाथाय दाउ गग्रायावसो उन्दुखानांगोन नोङो मा दाउ गग्रा सौरा होनलायखोब्रा बेलाय बुरियालाय लदर गैयै लदर मोनगोन होनखाबायना मोनगोन बेबाराव मालाय बिसोर मा सानफ्रोमबो दावरा जाबाय थायो मा दावरा जाखो हाब आइयाबो मा गिदिर खन्द हाबखौ फैनानै मा दावराव जानाय नुफैलाबायखोब्रा बेलाय दावराव जायाखै आयै एसे अनलायलायदोंसो सिगांबो माथो बिदिनो बुंफैखांबाय नों माथो मोनगोन होननानै दिनैसिम गैया लाफा दुगा सिगां नाजाबाय सिगां जानानै थांबायब्रा बुरि नों बेफोरखौ मानो रायखांबाय थायो सिगां नाजाबाय 20 नाम्बारखौ 20 नाम्बारखौ 420 माने 420 होना हरदों बे मिस्टेक जादों दाना गोदान लिस्ट लादों बे लिस्ट लानायाव जाफिनबाय जोंना 20 नाम्बारसो न'आनो मेम्बार बाबुनाव आं सोंनायाव फैखाबाय नों बेफोरखौ मा सिन्था लाबाय थायो बुरि बेफोरखौलाय मा सिन्था खालामदों नों बुरि आंबो गोसोखौ सुखुवा ना नों बिदि सिन्था जायोबा मोनगोन नालाय मोनगोन गोसोआवल' सिरि थाबाय था ए जोंना न' नाम्बारा 420 नङा आरो नङालै बुरि होनबा जोंना न'खौ मोनमारसिगोन आरो नों मानो फोथायाब्रा मोनमारगोन होनखाबायना मोनोबाथ' मोजाङानोमोन जै मोना नैबे अमा आदार रुग्रा दोखसिखौ नुदों दा बेयाव सानफ्रामबो थास' रुयै अमानो जाहोनांगोन नोङो आइयो बेफोरखौलाय मा सिन्था खालामदों नों बुरि आं दंना बेनि थाखाय थास' हानांगौ ना गुन्दै लुना होनांगौ नों बेफोरखौ मा सिन्था लाबाय थायो बुरि खिन्थु न'आवहायलाय बेबाराव मोनथारसिगोन नों सिन्था खालामनाङा बुरि आं दंसै अर सुनांगौआव मोनाब्ला थ' थांसै बुरि नै नोंनि न' मोनगोना
आयै माबा आसि बिमासो खोन्थाबावबाय बिदिजों माब्रै जानांगौ जाखोब्रा बुरि ओइ र' बुरि आंबो थांनि र'